सोलायनाया गोनांथार प्रमद बर'नि सोरखार बिटिआर हालामनि थागिबिफोरनि थाखाय प्रमद बर'नि सेथि गेरेन्टि बिटिआर सुक्तिनि गासैबो दफाफोरखौनो मावफुंनाय जागोन। गासैबो हारि माहारिनि गोबाव समनि दाबिफोरखौ सुफुंनाय जागोन। बिटिआरआव गोजोन समानथाय आरो जौगानाय सफैगोन। बिटिआरनि थागिबि ओनसोला रायजोफोरनिसिम बेनो प्रमद बर'नि गेरेन्टि। ट्रेक्टरनि सावगारियाव भट होनानै इउपिपिएल हान्जाखौ देरहासार खालाम। सोलायनाया गोनांथार प्रमद बर'नि सोरखार बिटिआर हालामनि थागिबिफोरनि थाखाय प्रमद बर'नि नैथि गेरेन्टि 100था गोदान फरायसालिमा गायसननाय जागोन। नार्सिं, मेडिया, आइएस बायदिफोरखौ हमनानै बोसोरफ्रोमबो 10,000 फरायसा फरायसुलिफोरखौ बेसेन नाङै सोलोंथाइ होनाय जागोन। हाबा हुखा रोंनानै गावबा गाव जिउ खुंलांनो हानायनि इन्डास्ट्रियेल ट्रेनिंनि सुबिदा होनाय जागोन। बिटिआरनि थागिबि ओनसोला रायजोफोरनिसिम बेनो प्रमद बर'नि गेरेन्टि। ट्रेक्टरनि सावगारियाव भट होनानै इउपिपिएल हान्जाखौ देरहासार खालाम। सोलायनाया गोनांथार प्रमद बर'नि सोरखार बिटिआर हालामनि थागिबिफोरनि थाखाय प्रमद बर'नि थामथि गेरेन्टि नोंथाङा बेसेन नाङै मोब्लिब मोननो हागोन। जिंगासि नाङा, मोब्लिबनि मासुल नाङा। दानफ्रोमबो 30 इउनिट साफ्रोमबो नखरनो बेसेन नाङै मोब्लिबनि जगान होनाय जागोन। बिटिआरनि थागिबि ओनसोला रायजोफोरनिसिम बेनो प्रमद बर'नि गेरेन्टि। ट्रेक्टरनि सावगारियाव भट होनानै इउपिपिएल हान्जाखौ देरहासार खालाम। सोलायनाया गोनांथार प्रमद बर'नि सोरखार बिटिआर हालामनि थागिबिफोरनि थाखाय प्रमद बर'नि ब्रैथि गेरेन्टि साफ्रोमबो बिटिआरनि थागिबिफोरनो साख्रि बोसोरफ्रोमबो 10,000 सरकारि साख्रि मोनगोन। लोगोसे गुबुन गुबुन हाबानि थाखाय बिटिआरनि थागिबिफोरनो जिउ खुंलांनो 1 लाख अनसुंथाइ होगोन। बिटिआरनि थागिबि ओनसोला रायजोफोरनिसिम बेनो प्रमद बर'नि गेरेन्टि। ट्रेक्टरनि सावगारियाव भट होनानै इउपिपिएल हान्जाखौ देरहासार खालाम। सोलायनाया गोनांथार प्रमद बर'नि सोरखार बिटिआर हालामनि थागिबिफोरनि थाखाय प्रमद बर'नि बाथि गेरेन्टि सावस्रि आरो बिनि फाहामनाय दा जिंगासिनांगौ गैला। केन्सार, बिखानि बेराम एबा गुबुन गुबुन गोब्राब बेरामफोरनि फोसाबनाय आरो फाहामथाया बेसेन नाङै जासिगोन। बिटिआरनि थागिबि ओनसोला रायजोफोरनिसिम बेनो प्रमद बर'नि गेरेन्टि। ट्रेक्टरनि सावगारियाव भट होनानै इउपिपिएल हान्जाखौ देरहासार खालाम। सोलायनाया गोनांथार प्रमद बर'नि सोरखार बिटिआर हालामनि थागिबिफोरनि थाखाय प्रमद बर'नि 10थि गेरेन्टि दैबाना आरो हा खुरखानायनि जेंनाया जोबस्रांसिगोन। बिटिआरनि सुक्ति मथे गासैबो मददखौ मोननो हागोन। इरिगेसन एबा दै जगायनाय बिफाननि सुबिदाखौ 100% मदद मोननो हागोन आरो गोबाव समनि दैनि जेंनाया जोबसिगोन। जोंनि बिटिआरआ खौसेयै जोंखांगोन। बिटिआरनि थागिबि ओनसोला रायजोफोरनिसिम बेनो प्रमद बर'नि गेरेन्टि। ट्रेक्टरनि सावगारियाव भट होनानै इउपिपिएल हान्जाखौ देरहासार खालाम। सोलायनाया गोनांथार प्रमद बर'नि सोरखार